प्रिति नार्जारिया केस होदों बिराद खामानि होदों आरोखि ना बे केस होनायनि गेजेरजोंसो दिनै प्रितिया फिसायखौहाय खाथियाव मोनफिनदों आरोखि ना नङाबा मोननाय नङामोन। आंनियावथ' आंनिखासै आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कट गानांगोन एबार आइ आफानि नामावबो फैदों आइ आफा केस जानानै दं। आरोखि ना बिमा बिफाखौ होआबाबो जायोमोन। दा एनिथिं एमजिआ जाय मावदों गाज्रि मावदों एनिथिं एमजिखौ बेसेबां साजा होयो होनांगौमोन आरोखि ना। दा आं बेखौ बुङो दा एमजिआ दुखु मोननाय फोरमायदों आरोखि ना। दा बिनि सिगां आं बेखौसो बुंबावगोन आरोखि ना गावनि फिसाय नङाबा गावनि हाबा जाखानाय हौवा फिसा दङ हिन्जाव दङ ना बेबायदि केस होआबा माने गुबुना फिसायखौनो सेनानै लासिगौमोन। दा बिनि थाखायनो प्रिति नार्जारिया केस होदों बिराद खामानि होदों आरोखि ना केस होदों बिराद खामानि जादों। बे केस होनायनि गेजेरजोंसो दिनै प्रितिया फिसायखौहाय खाथियाव मोनफिनदों आरोखि ना नङाबा मोननाय नङामोन। दा आं बेखौबो बुंनो गोसो जाबावदों आरोखि ना प्रिति नार्जारिया एनिथिं एमजिआ दाय मावदों भुल मावदों एनिथिं एमजिखौ होनांगौमोन आरोखि ना केसखौ बेखौ होनाया अरजायामोन होजायोमोन ना दाय मावखादों जेब्ला बियो होजानांगौ आरोखि। दा बिनि बदलै बिमा बिफाखौहाय होफानायखौ आं थिग मोनाखै। रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरो आरोखि ना। सासे बोराय बुरै मानसिखौहाय बे समावहाय बे बैसोआवहाय जुदि कट गानानैहाय हालाय हाफाय जायोब्ला जोंनि गोसोआ मोजां मोना आरोखि ना जोंनि गोसोआ मोजां मोना। बेबायदि खालामनो नाङामोन प्रिति नार्जारिया। दा एनिथिं एमजिखौ होबाय बिमा बिफाखौ मानो होखो बिदि जानो नाङामोन आरोखि ना बेखौ माने गनायजाथाव नङा आरोखि। दा बेखौबो आं बुंगोन आरोखि ना एसेबां बै माबाखौबो एमजिखौबो आं बुंनो गोसो जादों आरोखि ना एसेबां गामिनि रायजो राजा गथ' गलाय गासैबो साखि दोननानैहाय संसार जालांगोन हाबा जागोन होननानैहाय हाबा जाबाय। हाबा जाखांनायनि उनावहाय माने बेबायदि खालामनाया थिग नङा आरोखि ना। आरो बै स्टारलिना नार्जारि बेबो सिख्ला जानानै गावनि माबाखौहाय दांनायनो सोलोंनांगौ आरोखि ना गावनि आखल गियानखौ सोलोंनानै लानाया मोजां। बेबायदि सासे हाबा जाखानाय गथ' गोनांखा मानसिफोरखौ नुखानानैबो मिथिसेयावबो जुदि गावनो गाब्र'योब्ला ना गावनो मालायनि हिन्जावनि गोसोखौ दुखु होनो गोसो जानानै मालायनि फिसायखौ सेनानै लानो साननाया बे थिग नङा आरोखि ना। दा बिनि थाखायनो आं बुङो आरोखि ना स्टारलिना नार्जारिखौ जोंहा खबर लानांगौ दरखार गैया आरोखि बिनि भुलखा बिनि गोरोन्थिखा आरोखि। दा बियो सिगां मिथिखागौ माने हिन्जाव दंखायो फिसा दंखायो माने एसे गोजान जानानै थाथ'दोंमोन बेहायनो बियो बारसोमनानै लादों आरोखि ना। दा बियो गावनि गोरोन्थिखा गावनि गोरोन्थिखौ गाव सुद्रायनानै लानांगोन आरोखि ना। दा आं बेखौ बुङो। दा बेनि सिगां आरो आं फंनैसो खोथाखौ बुंबावनो लुबैदों आरोखि ना रायजोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोना नायलांदो बुजिदो आरोखि ना। एनिथिं एमजिआ जे गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुनखौ लानो नागिरदोंमोन बे थिग नंखाया नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ आरोखि ना। दा आं बेखौ बुंबावगोन आरोखि एमजिनावहाय इउटुबनि फैसा दंमोन आरोखि ना बिराद गरममोन फैसा दंमोन थाखा दंमोन। दा बिनि थाखायनो बियो सानै हिन्जाव लानो सेस्था खालामदोंमोन आरोखि ना थाखा दं नालाय सानै साथामबाबो लानो हायो बिनि थाखायनो बियो दुगा जादोंमोन लानो नागिरदोंमोन ना। दा बियो लानो हायाखिसै फैलार जाबाय हिन्जावा मालाय बोरै होनो नङा होमबा लोगोफोर। गावनि फिसाय हाबा जाखानाय इसेबां संसारनि मानसिखौ साखि दोननानै बेजोंनो संसार जागोन बेजोंनो रायजो जागोन होननानै हाबा जाखानायखौ गुबुन हिन्जावनो बोरैहाय हंगारनानै होनो नङा होमबा रायजोफोर। नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन गावनि फिसायथार माबा मोनसे खालामनानैब्लाबो बियो गावनि माबासिम लाबोनायनि सेस्थाखौ खालामखागोन आरोखि ना। दा बेबायदिनो एनिथिं एमजिआ हिन्जावखौ बावगारनानै गुबुनखौ लानो नागिरबाय नङा होमबा। दा बेहाय बियो केस होनाय जाबाय केस होदों मोजां जादों बिराद बरिया आरोखि ना बिराद मोजां जादों। मानो होननानै बुङोबा केस होआबा प्रितिया बै एमजिखौ खाथियाव मोनफिननाय नङामोन आरोखि ना। दिनैहाय बे केस होनायनि गेजेरजोंसो एमजि बायदि मानसिया ना प्रितिनि खाथियाव थांनो गोनां जादों नङाबा थांनाय नङामोन। रायजोफोर नोंथांमोना मा बुङो नङाबा थांनाय नङामोन बियो बेखौनो लानो सेस्था खालामगौमोन। दा केस होदों मोजां जाबाय आरोखि ना दा थिगैनो दङ। दा मानो होननानै बुंबा मोनसे बाथ्रायाल' गोसोखौ दुखु होदों आरोखि ना एमजिआ भुल मावदों गोरोन्थि मावदों नङा होमबा
लोगोफोर एमजिआ दाय मावबाय एमजिखौ होनांगौमोन आरोखि ना एमजिखौ बेसेबां सास्ति होनो हायो बेखौ होनांगौमोन आरोखि ओमफ्राय बिमा बिफानि माबाखौ होफानाया बारा थिग जायाखिसै आरोखि ना थिग नङा बियो मानो होननानै बुङोबा बोरायबाय बुरिबाय बे समावहाय बिसोरो माने कट गानो समाया आरोखि ना बिराद गोदाव सोराव हालाय हाफाय जायो बिदिनो आरोखि ना फिसाज्लानि नामावहाय सासे बिमा बिफाखौ केस होनानै हालाय हाफाय खालामनाया बे थिग नङा आरोखि ना समाजाव गनायजाथाव नङा फिसालायासो मावदों दायखौहाय बिमा बिफाया मावाखै आरोखि बिमा बिफानि माबाखौहाय बुजिनानै एसे सिन्था खालामनांगौमोन आरोखि ना फिसालाया मावदों दायखौ बिमा बिफानो होदेरनाया बारा थिग जायाखै मानो होननानै बुङोबा बिसोरो बोराय बुरि जाबाय आरोखि ना दा बे समावहाय मोजां जिरायनानै थानानै जानायनि समसो आरोखि ना बिराद दुखुनांथाव बे बाथ्राया बेबायदि खालामनो नाङामोन आरोखि ना जायखिजाया आङो भिडिअखौ ससे होलांनि रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर एनिथिं एमजिआ गावनि माबानि गेजेरजोंनो फोरमायदों आरोखि ना मा बुंदों आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो बुजिदो कमेन्टआव फोरमायदो आरोखि ना दे होमबा देखायनि जोंनियाव दायो माखासे केसनि आं पुलिसजोंबो रायलायदोंमोन दा बे केसखौ बोखारनो हाया जाहैदों उकिल लानानै थांनांगोन कर्टआव जिहेथु बेल नन बेलेबल मोनसे केस फैनानै दं आंनियावथ' आंनिखासै आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कर्ट गानांगोन एबार आइ आफानि नामावबो फैदों आइ आफा केस जानानै दं दा बेखौ लानानै समजों लोगोसे नुलांगोन आंखौथ' केस होबाय आं सानदोंमोन मा आइ आफाखौलाय मानो होनांगौ जि जायगायाव आइ आफाया जेबोआनो मिथिया मा जादों मा जायाखै सिंनि खोथा आरो जेबोखौनो बुंफेराखै दा आइ आफानि नामावबो केस दङ दा केसा फैबाय जेब्ला सावरायलायनानै बोखारलायनाय नैबे नंबावला डाइरेक्ट कर्टसिम रेजिस्टार जायो बे केसा दा बेखौहाय उकिल माबा माबि लानानै बोरैहाय मा खालामनाय जायो प्रसेस फार्दार बेनि सायावसो थांनांसिगोन नंगौ मिलायबायमोन रायजोआनो साखि दङ बेनि उनावहाय केसखौ सिगांनो होबोखादों जानांगौ बेनि उनाव बोखारहैनो रायजोआबो डिमान्ड खालामनायबो दंमोन नाथाय बिनि गेजेरावबो मा जाखो बुंनो रोंला समजोंसो मिथिसिगोन मा जालाङो बे आरो आंनिया बेनो सानबाय थानाया आंनियावथ' दे आंखौ होबाय संसारनि सिगाङाव जि गाज्रि देखायबोनोबो हाबाय बा देखायबाय जेबो नङा नाथाय गोसोआव नांहोनाया बेल' जादों आंनि आइ आफाखौ एक्सट्रायै जेबो केस होनो दरखार गैयामोन नैबे आंनाव नांदों जिहेथु बिसोरो एबार फार्स्ट टाइम कर्ट गाहैनांगोन बिसोरनि जिबनाव बेखिनि जानानै दं बाखि सरसा खालामलायबाय थानानैथ' लाब गैया लाइफआ गावबा गावसो बुंग्रायाथ' गोबाङा थाखायो जों बुंलायोबो नाथाय बयहाबो गावबा गाव लाइफ गावबा गाव जिउनि मोनसे मोन्थाय दङ थांनानै थानायनि मोन्थाय जि जायगायाव जोङो सिनेमा शुटिं बायदिसो खालामगासिनो दं संसाराव मावदोंब्लाबो जादोंब्लाबो खामायदोंब्लाबो बयबो मोनसे बुस्थुखौनो नेगासिनो दं थैगोन माब्ला नाथाय बेखौ रावबो बुङा नाथाय बेनो सैथोथिया ओंखायनो मा जालाङो समानो माबालांसिगोन दैया जेब्ला अभार गुबुङो अब्ला बेयो गोबाव सम लायो गोग्गो जाफिननो ओमफ्राय गुबुंनायफोरा गोदि जनो बे